गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवा महेश्वर साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम श्री श्री गुरुवे नमः। ओम श्री श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवा महेश्वर गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम श्री श्री गुरुवे नमः। ओम श्री श्री गुरुवे नमः। गुरुः ब्रह्मा गुरुः विष्णु गुरुः महेश्वरः गुरुः सत्सत् परं ब्रह्म खुलुमबाय ओम श्री श्री गुरुवे नमः। ओम श्री श्री गुरुवे नमः। रायजो थानाय राजा बंश बर' हारिया रायजो गोमाजानानै आलाय सिलाय बान्दा हारियाव गोग्लैनांदोंमोन। बेनि उनाव गुरु कालीचरणआ श्री गुरु परमहंस शिवनारायण देवनि खाथियाव दीक्षा लानायनि सिगां बर' हारिनि थासारिया माबायदिमोन जानांगौ बेबायदिमोन। ओइ थब्रा आं बे मेब्लानि फिसाजोखौ जि फसायखाबायमोनलै मोनब्ला हाबा लासिगौमोनलां इसरा। ओइ थब्रा बाथा नेवलाय बोना होदोब्रा आंनो। मा जाहोनोब्रा नोंलाय मा जाहोनो नोंलाय? आइ मा सिन्था खालामदों बेखौलाय अमाब्रा अमा मासे जागोन आं। आच्छा जागोन दे थु दे होमबालाय दे सिन्था खालामनाङा नोङो। ओइ बोराय खामानियाव थांला नामा नोंलाय? माथो जालायखोब्रा नै थांनो ओंखारदों बुरै। ओइ अनजालि नोङो दिनैनिफ्राय लावगानि हिन्जाव जानांसिगौ जों नोंखौ बोनो फैबाय। लादोलै फिसाखौ मा खालामनाय जाखो बेलाय? हगार बुं आइ आफामोन दिनै गावनि फिसाखौ मोज्लाय जोसि मोस्रोम जोसि फिसाखौ खांबोदोंमोन फेदेरबोदोंमोन फोलावबोदोंमोन गावनि मेगन गुदियावनो गावनि फिसाखौ बेबादि नायगार सेनानै लांजायोबा सोर बिमाया सहायनानै थानो हागोन? सोर सहायनानै थानो हागोन? खान्थि बियो मोस्रोम जोसि मोज्लाय जोसि खांबोनाय फिसाखौ
बोनानै लांबोला सोरनि बिमा बिफाया सहाय हानो सोरनि बिमा बिफाया सहाय हानो दिनैसो बांद्रायथारबायलै जौआ हालिया माथो बे लामायावनो एसे गोलांनांसिगोन खोमालै गोलांसैलै बावनो आदा दिनै नोंसो आंखौ थिगसे लोंहोबायलै हाबाब नङाबा आं दिनै रानबोखायो गथ' दोनैनानै आं जेबो गरसेबो मोनबासैब्रा जेबो नङालै फंबाय आं गथ' सानै दाहोना दोनहैखानानै अग्रेम मोनबोखादों आं जेबो सिन्था खालामनाङा नोङो आदा थेवबो आं माला लोंहोफिननो हाबावोब्रा नोंलाय आं लोंहोफिनथारनांगोन ना नोंनो सिन्था खालामनाङालै फंबाय आदा आंनि न' एसे हाबलांनांगोन हिनजावनाव गरसे गरनै थानो हागौ दङबा दिनैनो लोंहरखानोसै आं नंगौ जानो फै आदा फै आंजों फैफा फंबाय आयै गसाय माबोरै न'खरखौ दैदेनलांबावगोन आं आयै आंखौ आफाया बखालिसो दोननो नागिरदों आं बखालि थाया आं लेखासो फरायगोन आयै जागोन आइ नोंसोरखौ आं हाजासे लेखा फोरोंथारगोन आयै आंबो बखालि थाया लेखासो फरायगोन जागोन आइ आं नोंसोरखौ हाजासे लेखा फोरोंथारगोन गरानि न'आव दंना गैया माबा आरो जों फै लाबोलाय नोंनाव गरसे गरनै रां दंब्ला बुजिबाय गरानि आयौ आंनावलाय मा रां दङ नोंनो मोनथिखागौ माथो नोंसो फिसानि अग्रेन लायनो होननानै थांदोंमोन गैया जेबो अग्रेम सग्रेम मोनबोआसै दे बिदिब्ला बै नोंनि गोदोनानि सनाया आंनो हरदो आयै पापिया सेनानै लांबाय आंनि सनाखौ आइ आफानि हरनाय नेरसोनमोन बेखौनो सेनानै लांबाय पापिया बेखौनो सेनानै लांबाय बुं रायजोफोर बेसेबां सहायनांगौ बे बिमा माहारिया बेसेबां सहायनांगौ गरानि न'आव दंना गैया फालाय ओंखारबो
नै आं सफैबाय बुजिदोंना ओइ गरानि जालायबाय सामफ्रोमबो लोङै जायै न'खराव दुमदाखाल गथ' गथाय जेबो मोनथिथारला नोङो दा जानो माइरंआनो गैया आं हले जेबो मोनथिथारा मा खालामो खालाम रांखिनि जादों नोङो नांगौ नोंनो गरानि नै बिदिब्ला नै नोंखौ दानो बुथारथारगोन आं नै थांनानै थानो जुजियै न'खर फोथांनो नाजायै जिउनि माखासेयावनो देबोर नांनानै जिउनि जोबथा हांबो नांबाय जिउनि माखासेयावनो देबोर नांनानै जिउनि जोबथा हांबो नांबाय हांमा थानांबाय दाहा गालांबाय हांमा थानांबाय दाहा गालांबाय गथ' सानैया जानांबाय आलाय सिलाय गुरु कालिचरना बर' हारिनि बे बेसेबांबा गुलाय गुजाय थासारिखौ नुनानै फोसाबनायनि राहा नागिरनायाव परमहंस शिवनारायण स्वामी देबनि बिजाबखौ चरण मण्डल आफानि गान्दु सिङाव मोननानै बेखौ फरायनानै बियो राहा मोनखांनायसै आरो बिनि खाथियाव दीक्षा लाहैनायसै। আমি তোমার কপালে দেখিয়েছি তোমার ভবিষ্যৎটি আমি তোমার কপালে দেখিয়েছি বড় জাতির ভবিষ্যৎটি তোমার হাতে আছে বড় জাতির উন্নতি বড় জাতির ভবিষ্যৎ তোমার কর্মের ফলে বড় জাতি একদিন তোমাকে গুরু বলবে। Paramahansadev Guru Kalisaram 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 Guru Sri Sasi Mahan Sasi Mahan Sasi Mahan Guru जुग जुग ईश्वर झुक्नी ईश्वर गुरु जगेश्वर सैथोनि लामाजों ईश्वरखौ मोन्नायनि राहा होनानै हारिखौ जांख्रिथायनि मेगन बेखेवलांबाय हारिखौ जांख्रिथायनि मेगन बेखेवलांबाय Om Om Sri Sri Gurube Namaha Om Om Sri Sri Gurube Namaha फै जों बयबो जयग होनि
जयगआवनो 33 कौटि देव देवतानि फुजाया हाबनानै दङ जों आलादा आलादा फुजा होनांगौनि गोनांथि गैया सोरजिगिरि परब्रह्मआ गावनो सोरजिनाय दाउ फारेव बोरमा जाया जयगआव गोदै मिलौनाय मोदोमफ्रु प्रसाद होब्लानो जायो जयग होब्ला गोसोआ स्रां जायो जोंनि आबहावायाबो मोजां जायो फै आइ बाबामोन जों बयबो जयै जयग हैदिनि तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवा महेश्वर गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु महेश्वर गुरु सत् परम ब्रह्म खुलुमबाय नोंखौनो जों ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः ॐ ॐ श्री श्री गुरुवे नमः